जायफ्रा बैसागोनि थाखाय अर्डार खालामो प्लिज थाबनो अर्डार खालामना दोन अब्लासो बैसागोनि आवगाय मोनगोन आरोखि मा खालामदों नोंसोरलाय फाग्लि फाग्लियाव खामथ्रावलाय बोथोरा बेसेबा गाज्रि खालामबाय हांसो बेदर नै हांसो बेदर सारायानो लरायलाङो नामालै हा मा फुंनि खाजा गारिखौ सिन्दा लानो बोरैबा मोनदों हांसो दैहांहां बुथारनानै जाबाय बियो बेदर हांसोनि बेयो फानलु राहांहां गोमोन जाहांहां फानलु गोथांनि बाथोन लोगोसे ना बेयो कबि बे कबिया एम्फौ जाहांहांनो खानानै लाबोनाय कौन है ये लोग कहां से आते हैं दायो जोङो दसे टाइम फुंनि ओंखाम जाखांनानै दिनै गासैखौबो कमप्लिट खालामनायनि टारगेट जोंना ब्लाउसफोरा जाय अर्डार हरदोंमोन बोथोरा दासो स्रां स्रां जाबाय सिलायगासिनो बिथां बर'आबो हेल्प खालामनागासिनो उल्था बोसोरे आं हारसिं सिलायबाय थायोमोन एबारसो लोगो मोनदों आं आंनि सिलायफाग्रायाव ओरैखौ तो दायो दसे सिलायबाय दसे माने फुंनिफ्रायनो बेला जाबायनो 3टा जानोसै ओमफ्राय दायो माने ओंखाम जाला जोङो माबासो बानायना जानोसै आरोना ओमफ्राय बिमाबो गैया आइया तेजपुराव थांदों मिटिं जागासिनो जे बाथौनि ओमफ्राय सोरबाफोर आंनि आइखौ नुयोबा माथो होबानो जाबाय आरोना आंनि जानानै दायो आंथ' गस्ला सिलायबाय थादोंमोन ड्रेस ओमफ्राय नै बिनानावमोना रेडि खालामगासिनो ओमफ्राय माने जोङो पक'रा सावना जानोसै आरोना पक'रानि थाखाय रेडि खालामगासिनो ओमफ्राय सासेया बुद रुखांबाय नै बुदखौ जों साना बानायना जानोसै साजों Đây xa lưng thì đừng xa là xa giờ máy à khám phá một gì đó nha luôn nhiều xem đây rồi
दसे सकआव थांनानै फैबाय जानायनि माबा बे बाजार खालामना लानांगौ गैया ओमफ्राय बाजार गैयामोन आरोना ओमफ्राय खालामना लाबोबाय दा दसे टाइम दायो 11:30 जाबाय आरोना ओमफ्राय दिनै बेखिनिखौ कमप्लिट होबाय टटेल अर्डारा 20 पिस जानानै दङ ओमफ्राय बेखिनिखौ सिलायखांबाय आरोना ओमफ्राय आं बेखेवना देखायथ'ला बेयो आखाइ गोलाव वाइट आगर दङ आरो रेडआवहाय गासिबो रेडआनो गोजा खालि आगरा बेलेग आरोना ओमफ्राय बेयो रेडआव ग्रीन कालार ओमफ्राय बेहा गल्डेन कालार आरो गोजा गासैबो गोजा थ' बेखिनियाव माने 10 पिस जोङो सिलायखांबाय आरोना ओमफ्राय हानायखिनिखौ दिनै एकदम अबस्था गैला आरोना मेगनखौ नायनानै मिथियो ओरैबायदि माने मेंग्लिजोब्बाय आरो थ' जायफ्रा बैसागोनि थाखाय अर्डार खालामो प्लिज थाबनो अर्डार खालामबा जाबाय अब्लासो बैसागोनि आवगाय मोनगोन आरोखि दायो 20 पिस अर्डार जानानै दंखायो थ' बेखौ जों बानायगासिनो ओमफ्राय दायो 10 पिस ओंखारबाय आरोना थ' दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर थ' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन जायफोरा बे ब्लाउसखौ अर्डार होनो गोसो आंनि कन्टेक्ट नाम्बारावहाय डाइरेक्ट कन्टेक्ट खालामनानै SMS बा कल खालामनानै सोंहरबानो जाबाय माने कमेन्टआव खोन्थाहरबा बुजिस्लाबाना बेखायनो डाइरेक्ट SMS खालामबानो जाबाय गोबां बिनानावानो सोंहरगासिनोखि प्राइसआ बेसेबां होननानै थ' आं बेहाय बुंना होनोसै आखाइ गोलावाहाय 700 ओमफ्राय आखाइ गुसुङा 280 जायो आरो जायफ्रा फसायदों थाब थाब अर्डार खालामोब्लासो बैसागुनि आवगायाव मोनगोन